दिनैनि हाबाफारियानो जादों जोंहा XNDFB welfare association Kokrajhar जिल्लानि सिङाव थानाय आरो क'क्राझार जिल्लानि अर्गानाइसआवहाय दिनै जुमदार ब्लकनि नैबे जारागुरिनि कमिउनिटि हलावहाय जोंनि बारग' XNDFBखौ लानानै मोनसे सावरायनाय मेल लादों। आरो बे सावरायनाय मेला बेनो जोंहा नैबे 2025नि जे BTC election जानो गोनां दं, दा बे बिसायख'थिखौ लानानै जोङो साफ्रोमखौबो जोंनि एक्सफोरखौहाय जोङो लेंहरदों आरो सुख दुख सावरायदों। आरो सुख दुख सावरायनाया बेनो, फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो फ्राय बेसेबागे जोङो बारग' NDFB हिसाबै गासैबो जोंनि UPPL पार्टियावनो दंखायो। आरो बे हिसाबै जोङो बेखौनो मतामत लादों जे फैबाय थानाय 2025नि जे बिसायख'थि, बेवहाय जोंनि दानि जे BTCनि सोलिबाय थानाय सान्थि आरो उन्नतिखौ नायनानै आरो लोगोसे दानि जे जोंहा BTCनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार, बे सरकारखौनो जोंहा 40था समस्थियावबो जेखि बिजाथि फैया मानो जोङो देरहानांगौ होननानै जोङो थांखि लादों। आरो बे थांखिजोंनो जोङो साफ्रोमबो BTC 40था समस्ति थानायनि गेजेरावहाय जों जेसेबांनाखि जोंनि XNDFB welfare association बारग' बिथांमोन दङ, बिथांमोनहा गासैबो मावनो थाखाय साखा-फारा जाबाय। आरो बेसेबागे गासिबो बे UPPL पार्टियावनो थानानै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियावहाय UPPLखौनो देरहासार खालामगोन। आरो जोंनि जे BTCनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौनो जोङो चिफ बानायगोन होननानै जोङो थिरांथा लादों। सोर सोर बाहागो लादों दिनैनि सावरायनायाव? दिनैनि बे सावरायनायाव जोंहा बारग' NDFB welfare association हिसाबै सेन्ट्रेलनिफ्राय जोंहा भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां बिबुलोग्रा बिथां फैदों, भाइस प्रेसिडेन्ट जोंहा बिरुबु बिथां फैदों, आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि सेन्ट्रेलनि बिथांमोना नुजाफैदों। आरो लोगोसे जोंहा क'क्राझार जिल्ला XNDFB welfare association हिसाबै जिल्लानि प्रेसिडेन्टजों लोगोसे नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा गासै बेवहाय नुजाफैनो हादों। दिनैनि समाव जों नुनो मोनदों माने गोबां XNDFBफ्रा गोनो गोथो जादों, दा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे दोलोखौ लानानै मा बुङो? नंगौ, दिनै गणतन्त्र देश हिसाबै दिनै गुबुन गुबुन राजनिति दानो हागौ, खिन्थु दिनै राजनिति दाबाबो दिनै जों सायख'नांगोन, बिजिरनांगोन। खारन दानायाथ' दादों, खिन्थु दिनै जोङो बयबो गावनि बिबेकजों बिजिरनांगोन। जाय पार्टिखौ थानानै दिनै देरहागोन ना देरहाया, गुबुन गुबुन जाथि जनगस्थिफ्रा भट होगोन ना होआ बेखौ बुजिनांगोन। दा आङो बिथांमोननि सायाव आं बारा बाथ्राखौ बुंनो सानाखै, दादों खिन्थु दिनै बिथांमोनहा देरहानायनि जैग'आव गैया आरो देरहानायनि पसिबिलिटियाव गैया। बेनिखायनो आं खावलायदों, दिनै जोङो गुबुन गुबुन पार्टि दादोंबाबो जोङो बेखौ सिन्था खालामनांगौ दरखार गैया। जोंहा UPPL दं, मोजां सरकार सालायदों, गोग्गो सरकार सालायदों, सान्थि फैदों, बयनिबो सायाव मोनसे फोथायनाय फैदों। मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिया दिनै बरायदों सान्थिखौ लानानै, आरो बयबो दिनै UPPLआव हाबनानै जबदान जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ।